चिरां जिल्ला निलिबारि सान क्लाब एन्ड लाइब्रेरि बैसागु खुंफुं आफादा साननैनि हाबाफारि लानानै 14 आरो 15 आव खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे साननैनि हाबाफारिखौ निलिबारि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों। खुंफुं आफादनि बोसोनगिरि श्री हरिमहन ब्रह्मआ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम 1.5 लाख रां होनायनि थाखाय साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे गासै मानसिफोरनो रंजालि बैसागुनि हामलायथि बावहरदों। बे हाबाफारिजोंनो लोगोसे गोबां मोसानाय हान्जाफोरा बाहागो लाहैदोंमोन होननानै फोरमायदों। गाहाम हामलायनाय गिबियाव जासिगोरबाय आरो गोजोननाय जासिबाय। निलिबारि सान क्लाब आफादा बोसोरफ्रोमबो साननैनि हाबाफारि लानानै जों मोनसे बे बैसागु फोरबोखौ खुंबोबाय थानाय जादों। बे बैसागु फोरबोखौ जों साननै अर्थात सैत्र मास जोबनाय सान आरो बैसाग से सान बेवहाय जों खुंनाय जायो। बेहाय खुंनायनि जा मोनसे उद्देश्य दङ, बे उद्देश्यनि गेजेरजोंनो जोङो जे माखासे हाबाफारि लानानै बे साननैखौ जों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। जों दिनै सैत्र मास जोबनाय संक्रान्ति बे सानाव जोङो गिबि हाबाफारि बायदियै जों इसोरनि यज्ञनि हाबाजों जोङो जागायजेनबाय। जे मुलुग गाहामनि थाखाय, पृथिबी गाहामनि थाखाय गोजोनै जाहाथे जों थानानै फैबाय थानाय समाव जों जाहाथे मोजाङै जों हाबा मावलांबाय थानो हायो, बेनि थाखाय जों इसोरनि खाथियाव गिबियैनो जों आर'ज गाबग्रोनाय जायो। बेनिफ्राय जे जोङो बेयावनो आरोबाव जों मोनसे मुंख्लं हाबाफारि एबा रुंसारि हाबाफारिबो जों लानाय जायो। मानो होनबा जे बे ओनसोलाव, बे गामियाव जोंनियाव आगु समाव सोर दङमोन जों नुवाखै, सोर जोनोम जाफैदोंमोन जोंखौ मिन्थिया। दिनै मानसिया जोनोम जाफैदों आरो थांदों, जोनोम जाफैदों आरो थांदों। जोनोम जानानै गामियाव गावनि माखासे जे कर्मनिय मावनांगौ दायथ' हाबाफारि, बेखौ मावनानै बयबो गाव गावनि थासारियाव थानानै बिसोरो साफा रुंसारि जालांदों। दा बिसोरखौ जोङो गोसोखांनाया जोंनि थाखाय खोब गोनां होननानै जों सानो। बेखायनो बे दानाव बा दिनै संक्रान्ति दानाव जों बिसोरखौबो बिसोरनि गोजोन आत्मानि थाखाय जों इसोरनि खाथियाव सेबा खालामनानै जों दिनै बिसोरखौ रुंसारि बेखौ खुलुमदों। जाहाथे बिसोरनि स्वर्गति आत्माया गोजोनाव थानानै जोंखौ अराय जे मोजां खामानि मावनो प्रेरणा जोङो मोनबाय थाथों। बे हिसाबै जों रुंसारिनि जे खुलुमनाय बा मान बावनाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। बेजों लोगोसेनो जे जोंहा मोनसे उद्देश्य दङ बे बैसागुनि गेजेरजों, जेरै जोंनि समाजाव गोरों बेसेबां रोंखुमानानै बबे आयदायाव मा थाखुमायो, सोर मा खामानि मावनानै दं, बेखौ जोङो सानफ्रोमबो समाव जों बेखौ हिसाब लानाय जाया। बेखायनो जों बोसोर जोबनायाव खेबसे जोंनि समाजाव जि बिथिङाव फारफ्रोमबो कर्म जिबननिफ्राय जोङो फरायसा जिबनसिमनि गेजेराव जोङो मानसिफोरखौ जों सायख'यो, बेनिफ्राय जोङो बरायो। जेरै हमना ला जोङो मेट्रिक पास जानाय गथ'फोरखौ दिनै जों गोदान बोसोरनि थाखाय बिसोरखौ बरायगोन आरो जोङो बिसोरनो इयुनाव दावगालांबाय थानायनि थाखाय जों मोनसे बोर एबा आशीर्बाद जों बेखौ जोङो लागोन। बेबायदिनो जोङो BA पास बा MA पास जेसेबांखि फरायनाया गोजौ थाखोआव जों गाखोलांदों बिसोरखौ जों दिनै मान होगोन। बेजों समाननि बेक्ति जि जोंनि गुरुजन 80 बोसोर 70 बोसोरनि जि मानसि जायहा फैगासिनो दङ, दा बे सिलभार जुबलिखौ जों जाहाथे मोजाङै जों मोनसे गाजा गोमजायै जों ग्ल'रियास भाबै जों खुंफुंनो हायो। जोंनि जे माखासे गिदिरथार मोनसे जे उद्देश्यखौ जों बै समाव जाहाथे जों जाफुंसार होनो हायो, बेनि थाखाय जों उननि समावबो सरकारा जोंखौ बेबायदि अनसुंथाइ होगोन। आरो जोंनि समाजनि बेक्ति गोरों गोरा जाय बिबानाव दङ बेफोरखौ जोङो सहाय होगोन। आरो जोंनि खावलायनाय बायदियै जायखौ जों हांख्रायगोन बिथांमोनहा बाहागो लाफैनानै बै समाव जोंखौ जोंनि जे साननाय बेखौ जाफुंसार होफैगोन। बेखौ आङो दिनै हामलायबाय। आरो जोबथारनायाव आङो बयखौबो दिनै बे सारा आसामावनो गिदिर बैसो गोनां मानसिखौ बे बैसोनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बुरै आरो बोराय बैसोगोरासिनखौ आंनि गुग्रुब खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। आरो बे सारा आसाम एबा सारा भारतनिनो आंनिफ्राय दुइसिन उन्दै अनजालि फरायसाफोरखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिबाय। मोनसे आशीर्बाद बिसोरखौ जोङो खुलुमनाय जोङो मोनसे हाबाफारि लायो, जायनि जों मोनसे समाजा मोजां मोनसे समाज भद्रनि लामाजों थांनो हायो, बिसोरनि आदर्शफोरखौ लानानै जोङो आवगायलाङो। बेजोंनो जोङो मोनसे फरायसा आफादखौबो जोङो गामियावनो मोनसे थुलुंगाखां जोंनाव बान्थाफोर दङ। जेरै गुदि फरायसालियाव 1 बोसोराव फरायनानै बांसिन नम्बर लानानै थांनाय फरायसाखौबो जोङो बरायो माने रांनि बान्थाजों। दा बेखौ जोङो सासे समाजनि बेक्ति हिसाबै दिनै
सासेबा साबा बिबान लायो दिनै बे बिबान लानाया जाबाय हरिमहन ब्रह्म नार्जारी बेयो क्लास 5निफ्राय गलांनाय होननानै बेखौ जोङो बरायनाय जायो थिग बिदिनो मेट्रिक पास जानाय जोङो बांसिन बे ओनसोलावल' बा गामियावल' बांसिन नम्बर लानानै जे फरायनाय फरायसा बेखौ दिनै बानेश्वर गोसोखां रां बान्था हिसाबै बेखौबो जोङो बै व्यक्तिनो जोङो होनानै जोङो बरायनाय जायो जाहाथे उननि थुलुंगायाव बिसोर आरोबाव साबसिनै दावगालांनो हायो बिनि मोनसे दावगाफु हिसाबै जोङो बिसोरनो मोनसे प्रेरणा एबा जों लामा दिन्थिलांगासिनो दं बे जोंनि मोनफा मोनफा आदर्श दा बेबायदिनो जोङो बिनि खर्मनि गेजेरजोंनो जाहाथे जोङो मोनसे एख्रुथि भाबै जों गोजोनै थालायनानै समाननि मोनफ्रोमबो खर्मफोरखौ मावलांनानै जों जाहाथे खौसेथि थालायनो हायो अनलायनो हायो गावजों गावनि माबा मोनसे सैलायै रागा गाज्रि भाव आखल आखुफोरखौ जायखौ जोंनि समाजाव नाङा बेफोर समाजखौ जाहाथे नागारलांनो हायो बिनि थाखाय जों मोनफा मोनफा बिसोरनो जोङो गोदान मोनसे हाबाफारिजों जों गथ'फोरखौ जावग्रिखांहोनो जों सेस्था जों जेब्लायबो खालामनाय जायो आरो बेखौनो जोङो बे साननैनि हाबाफारियाव जों बेबायदियैनो जोङो खुंफुंबोबाय थानाय जादों आरो बे उद्देश्यनो जोङो बैसागुफोरखौबो जों पालन खालामबोगासिनो दङ सरकारनि तरफनिफ्राय 1.5 लाख फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट मोनदों होनना बेखौ मोनसे बाख्नायथाव जों सानना लानांगोन दानि जे बिजेपि सरकारनि गभर्नमेन्ट सरकार आरो बिटिआर सरकारनि जे मोननै सरकारजों जे सालायगासिनो दङ जे बे देग्लाय बोसोरनिफ्राय जे मोनसे बे हारिमुवा बैसागु फोरबो खुंनो थांनायाव जे सरकारनि जे मोनसे अनसुंथाइ होदों बेयो मोनसे बाख्नायथाव जादों बेनि थाखाय जोंनि बैसागु आफादनिफ्राय जोङो बिसोरनि जे गभर्नमेन्ट सालायनाय आसाम गभर्नमेन्टनि जे हेमन्त बिश्व शर्मानि जे चिफ मिनिस्टारनि जे बिबान सालायनाय बेखौ जोङो धन्यबाद होनांगोन मानो होनोबा जे बे अनसुंथाइया जोंनि थाखाय मोजां मोनसे खामानियाव बाहायजागोन बे रांनि गेजेरजों जोङो जोंनि जे माखासे थाखुमानाय जे हाबाफारि जायखौ जों गिबि समाव जों मावनो हायाखैमोन खस्थ'नि गेजेरजों जोङो आइ आफानाव थाइसे थाइनै जों खांलायनायनि गेजेरजों जोङो बैसागुखौ जों खुंफुंबाय थानाय जादोंमोन दा बे बाराव आरोबाव जे बे सरकारा बा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ अनसुंथाइ होनानै जे जोंनो मोनसे माखासे जे मावनांगौ जे हाबाफारिफोर दङमोन जोङो बेखौ जोङो मावनायाव जोबोद सहाय होदों बा समाय मोन्दों बिनि थाखाय जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों रोजा रोजा साबायखर जों जासिबाय आसा खालामदों